खुलुमबाय रायजोफोर बयखौबो बरायहरबाय दिनै मोनसे गोदान ब्लगाव दिनै बैनायनि हाबा दं आरोना नासेरबारि गामियाव ओमफ्राय हौवा गोदाननि नामा जाहैबाय निजोम मोसाहारि हिन्जाव गोदाननि नामा जाहैबाय जुलि मोसाहारि नै डेटआ 29 एप्रिल हाबा दं ओमफ्राय दा सिङाव हाबनानै देखायनि दा हाबा दानगासिनो दङ आङो माने बेयावहाय गासिखौबो सोरखौबा गुमै सोरखौबा
बिखुमजो सोरखौबा बिहाव बिदि जाजोबो आरो ना माने बिहावनि गामि नालाय दा आं बिहावनि गामियाव दं आरो ना बैनायनि हाबायाव बे जाना गुमै दै पापर सावगासिनो दं नै सावना जाग्रासो नै गुमैया पापर सावगासिनो दं दा नैबे ओंखाम ओंख्रि संग्रा केन्टिन आरो ना ओमफ्राय जोंना गुमैया बिथिंजाय पापर सावगासिनो दं नै ओरैबो बिरि सावदों नै ओइ माबाया बिरि सोबनो नागिरदोंलै नै सोबना हो नै अरदाबा माने गेसजों सङाखै आरो ना अराव संदों बनजों संनाया बिराद गोथाव जायोनो गेसजों संनाया बारा गोथाव जायानोलै बनजों संदों आरो ना बियो नैबे जाबाय अमा बेदर बे अमा बेदर बाबा अमा बेदरखौ एसे एरलालाबायना देखायलाय नैबे आंनि बिजाव दै बेबो आंनि बिजाव जायो नैबे अमा बेदर नै हाबानि अमा बेदर बे जाबाय अमा बेदर नैबे जाबाय लाब्रा ओमफ्राय ओरै जोंना गुमैया बेदर एवगासिनो गुमैया फुंनिफ्राय बिराद खस्थ' खालामोलै बेसरा गुमैया औ नै गुमैयाबो ओंखाम ओंख्रि संनायाव गोलैदों डिउटियाव थिगानो दं बर्थमान मोजाङानो दे खावनाय खावै रायजोफोरा मिथिसिगोन औ बैनायनि हाबा मोसागासिनो दं दा हाबायाव नै आंना बिजावा लागायगासिनो मोसानाया neybe anne bijaवलै neybe Yang ni aile, di kumsa yang ni.